खुलुमबाय गासैबो बड'सा नायगिरि नोंथांमोननिसिम आङो दायो दंफैयो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बालाबारि बे गरेस्वर बालाबारियाव जोबोदै माने गिख्रांथाव जाथाय जादों मानो होनोब्ला बावैसो सिगां बे माथावरिया साजोंहाय दै बोहैनानै गोबां स्पिडआव माने दै फैनानै बे माथावरिया बायनानै थांबाय मानो होनोब्ला माथावरिया बायनायनि माबा जाहोन गैयामोन किन्तु साजों दै बोहैनायनि थाखाय बे माथावरिया बायनो गोनां जादों दैमाया 100 मिटारसोनि सिगाङावसो दङमोन किन्तु थोजासे जोब जोब अखा हानायनि जाहोनाव भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय बे दैया दायो गोबां जानायनि जाहोनाव सारा आसाम बा बिटिसि आवनो बेबायदि दैबानाया जादों थिग बिदिनो जोंनि बालाबारि भिसिडिसि आरो बागदबा भिसिडिसि बे जोंनि दायो बे बालाबारि भिसिडिसियाव बे जाथाया जादों थारैनो जोबोद दुखुनांथाव मानो होनोब्ला जोंनि बे बालाबारि हालंबारि होननानै बुङोब्ला गोबां गोथां मैगंनि मुंदांखामोन किन्तु थारैनो दायो थारैनो बिराद मोनसे दुखुनांथाव मानो होनोब्ला बे गासैबो खेथिया गाज्रि जानानै थांबाय बा दै सिङाव जानानै थांबाय आरो गोबां मानसिफ्रानो माइ आबादनि थाखाय गोबां थियारि जादोंमोन खायफाया गायदोंमोन माइ किन्तु दायो दै सिङाव थांजोबनो हमबाय दायो बिथां केमेरा पार्सनखौ आङो बे माथावरि बायनायनि थासारिखौ देखायनो थाखाय नै दायो बिथां केमेरा पार्सन बिथाङा देखायगासिनो दैया बोरै बोहैदों माथावरिया आरो बेसेबां गुवार बायदों जानो हागौ गोबां स्पिड दै बोहैनायनि जाहोनाव माथावरिया 30 मिटारसो गुवार बायबाय जानो हागौ केमेरा पार्सन बिथाङा नै फारि फारि देखायगासिनो बेसेबां स्पिड दै बोहैदों ओरै केमेराया जेरै थांदों ओरैनो हालंबारि बालाबारि बरकुसुला थांगाबारि सौग्रा ओरै जिमाननोखि खोलाहा गामि दङ बेजोंहाय बे पुथिमारि दैमानि दैया बोहैलांगोन केमेरा पार्सन बिथाङा देखायगासिनो नैबे समाव आं ओनसोलनि सानैसो बैसोगोरा आयं बा आदैमोनजों आं मोननैसो खोथा मोनथिनो थाखाय आखायाव लादों गेजेराव तामुलपुर डिस्ट्रिक्टनि खाथियाव थानाय नै गरेस्वर पिएचनि गेजेराव बालाबारि भिसिडि आरो बालाबारि हालंबारि रौमारि जेनेबा खुस्ला बहुत गामिनि गेजेराव बहुत गोलाव पुरनिया माथावरि दंमोन बे माथावरिया दिनै बायनानै बहुत हा खमथि बायलांजोब्बाय आरो बेवहाय जोंनि बहुत रायजोफोरनि माने मोसौ सोसौ जेनेबा दाउ अमाफोरनिबो बहुत खथि जालांदों आरो बेवहाय दैमानि बे पुथिमारि दैमानि गेजेराव पुथिमारि आरो बोलियानि गेजेराव बे दैमाया दङमोन बे माथावरिया बहुत बोसोर आजि 20 बोसोरनि सिगाङावनो खोनायमोन बेयाव जेबो मेरामति गैयिनि थाखायनो बे माथावरिया दिनै बायलांनो गोनां जादों बेनिखायनो रावबो जेबो सरकारफोरा जोंनि बे माथावरिखौ नायनो थाखायनो दिनै बेबायदि हालादा जानो गोनां जादों बेनिखायनो जों सरकारनियाव आपत्ति खालामो जे बे माथावरिनि थाखाय जोंनो बाय बांला जिहेतु मेरामतिनि थाखाय थाबैनो गोख्रों लायो बेनि थाखाय जों दानि बिजेपि सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों गोख्रों खावलायनाय जायो माथावरिया जे बायबाय बे बायनायनि जाहोनाव बेवहायथ' बहुत जोंनिया दा नै हाफोरा फबजुलांबाय बालाजों माइफोराथ' पुरा गायनो हालिया खोथियाफोरा सोबजालांबाय आरो उफेरा खेथि बहुत दंमोन जोंहा बे उफेरा खेथिफोराबो गैला आरो दा माइनि खोथिया फोनोबाबो जोंहा सुबिदा गैला बेनिखायनो सरकारा जोंनो माबा मोनसे राहा होयोबा मोजां जागोन आरो दा दिनैनि दिनावथ' जोङो सरकारनिफ्राय बेनो जोंहा जेबो जानाय लोंनाय दैफोराबो माने न'फोराव लोमजोब्बाय सोरनियाबा मोसौ थैलांदों सोरनियाबा बोरमा थैदों न'फोरा लोमजोबना माइफोरनिबो बहुत उसुबिदा जादों बेयाव सरकारा बाय बांला अनसुंथाइ होयोबा जों मोजां मोनगौमोन खेथि प्रधान ओनसोल हिसाबै जिहेतु जोंनिया मिडिल प्लेस नैबे जोंनि माबा खेथि हिसाबै जोङो खेथि खालामनानै जाग्रा मानसिफोरानो बेयाव बहाथाय दोङो खेथिनि बिख्यात सबजि खेथि मैगं खेथि बेफोरो लोमसाव जाबाय बेनिखायनो जोंहा बिराद असुबिदायाव गोग्लैना दोङो खहा जालांजोब्बाय बेनिखायनो जोङो माने जेनेबा जोंनो
सरकारा बाहाय दानि गोदान सरकारफोरा जिहेतु जोंनो अनसुंथाइ होयो बेनिखायनो मोजां मोनो बहुत पुराना माथावरि होनना मिथिदों 20 बोसोर सिगांनो माने नैबे माथावरिया दोङो देग्लाय बायबाय कारना मा कारनाव बायनो मोनखो देग्लाय बे बायनाय कारना दैया जोंनिया मोननै दैमाजों ज' नांनानै बिराद स्पिडआव गोग्लैयो पथिमारि आरो बलियाजों बे नांनायनि गेजेरावनो बे जिहेतु जोंनि दैमाखौ बाय बांला माथावरिखौ बाय बांला जिहेतु माबा मेरामति खालामनांगौमोन आरो होफिननांगौमोन हा होनांगोन बे होयियाव दैया साथिं बोहैलांनानै हाखौ खुरखाजोबनानै बिदिनो बायनो गोनां जादों सबाइनि अबहेलानि थाखाय दिनै जोंनि बे एरियानि मानसिफ्रा दिनै भुगिनांगौ गोनां जाबाय जुदि सरकारा गुरुत्व होनाय मोनबा दिनै नैबे परिबेखौ जानाय नङामोन होनना नोंथाङा सानो नामा सानो आङो जिहेतु सरकारा बेफोरखौ सिगांनिफ्रायनो जुदि बाय गोसो होनायब्ला बेफोरो जानाय नङामोन गोजौ नङा दाथ' दै गोजौ जायोबा नोंथांमोना बेनिफ्राय मिनिमाम दा 3 फुटसो आरो गोजौबा सानिफ्राय मोजां जागौमोन 2021आव जुदि रिपेयारिं जादोंमोनब्ला बिथांमोना जाय ठिकादार बिसोरखौ एसे तदन्त लानाया मोजां जिहेतु बेसेबां गोलाव मावखो जिहेतु नैखिनाव बायबो मावदिया बिसोरो बेनिखायनो दिनै बायनो गोनां जादों माथावरिया बे बायनायनि थाखाय जोङो बहुत सिलिंखार जालांनो गोनां जादों जिहेतु बाय खोबानोसो जायोमोन दा बहुत माने आरोथ' दैमायानो लासिगोन नै हमना ला दैखौथ' नुखाबाय जेरैबायदि माबा जादों दा बहुत उसुबिदा गोग्लैना दङ आरो नैयावथ' दा दैमानि मुखामुखिथ' जेनेका हालंबारि खुसला बरकुसला एथिं थांगाबारि बालाबारि बहुत गामि दङ इयाव 20-30तासो माने गामियानो पुरा खहा जाजोबना दङ सम्भाबना दङ गरायसरसिम गिबियावनो आं बड'सा निउस पर्टेलनिसिम धन्यबाद बा साबायखर बावहरनाय जाबाय बे दैमा दिनै बे बालाबारियावहा दैमा बायबाय बेनि मेन जाहोनानो जाहैबाय मा दे दैमानिफ्राय उसिफावनाय दैया आरो बे माथावरिया दैमानिफ्राय 100 मिटारसो गोजानाव दङ आरो बे माथावरिया दिनैसिमबो रिपेयारिं खालामनाय खामानिनि जाहोनावनो बे माथावरिखौ बायदो होननानै बुंनो हागोन जों आरो लोगोसे बे माथावरि बायनायनि थाखाय जोंनि बे बालाबारि VCDCनि सिङाव 1 नम्बर बालाबारि 2 नम्बर बालाबारि लोगोसे 3 नम्बर बालाबारिसिम एफेक्ट जाहैदों आरो लोगोसेबो जोंहा बागदबा VCDCनि सिङाव हालंबारि बरकुसला गामिफोरनि खेथियकफोरनि गोबां खेथिफोरा सिलिंखार जालांबाय जायनि थाखाय दा माइ गायनायनि सम माइ गायनायनि थाखाय खेथियकफोरा आबादारिफ्रा खोथिया फोनानै लादोंमोन बे खोथिया फोनायफ्रा गासै दैजों लोगोसे बालाजों फबलांजोब्बाय बेनि थाखाय जोंनि आसाम सरकार आरो BTR सरकारा जाहाथे आबादारिफोरनो आरो थोजासे खोथिया फोनो हानो थाखाय मोजां बिधान होयो बेनि थाखाय आं सरकारखौ गुरै खावलायनाय थाबाय माबायदि दैबानाखौ होबथानो थाखाय सरकारा दा दैयाथ' बायलांबायानो दा सरकारा होबथानायनि थाखाय जिहेतु आं आगोलावनो बुंखाबाय जे दैमानिफ्राय 100 मिटारसो गोजानाव माथावरिया दङमोन बे माथावरिया दैमानिफ्राय उसिफावनानैहा जिहेतु माथावरिया गोबां सम रिपेयारिं खालामाखै रिपेयारिं खालामनायनि जाहोनावनो दिनै बे माथावरिखौ बायदो होननानै जों रायजोफ्रा बुंदों आरो लोगोसे जोंनि बे आबादारिफोरनि गोबां मैगं थाइगंनि आबाद दङमोन बेफोर गासैबो नस्थ' जालांजोब्बाय बेनि थाखाय जोंनि बे आसाम गभर्नमेन्ट आरो BTC सरकारा जाहाथे थोजासे रां अनसुंथाइ होयो बिथांमोननि आबादारिफोरनिसिम बेखौनो आं खावलायबाय खेथियाथ' बहुदानो थांबाय फालौ थांबाय जिखा फालौ जोब थांजोब्बाय माइ थांजोब्बाय माइ गायनायफ्रा थांजोब्बाय बिनि सोमोन्दोआव नोंथांमोना एसेबांबा 25 बोसोर जालांबाय 25 बोसोरनि उनावबो नोंथांमोना दैमानि खहा जानायखौबो नायफैयाखै मानो नायफैयाखै जों आगोलनो जों नुखानाय बे माथावरिया गाहाय जाना दङमोन मकल दङाथिंबो बायबाय थादों बिथिंबो मोजाङै सम्पन्न माने खामानिखौ मावाखिसै माथावरिखौ बे बान्दोखौ माबायदि बे तारालि होना दोनबा बे बान्दोआ थायाना बिथांमोना जोंनि BTC एरियानि सरकार जेबायदि गोदानै जों सोलिदों जोङो दा जोंनो नांगौ मानो होनबा
गाननाय जोमनाय दा मोसौ मोसा जोंहा थैलांबाय अमा दाउ जोंहा खहा जालांबाय जों माबायदि जिरायना थानांगौ आरो बिनिफ्राय नोंथांमोना अति खंखाले जोंनि बे माथावरिखौ रिपारिं खालामनो बा थेनो गारनानै नोंथांमोना खिन्थु जोंनि बेयाव फैनानै नायफैनांगौ आंनिया 5 बिगा जों ओरैनो रुवानि जा गायदोंमोन बे गायनायाव दा दिनै बाला फबजोबलांबाय फानलु फबलांबाय बबलांबाय आरो जोङो जिखा 5 बिगा जिखा दङमोन बे जिखायाबो जोंहा सेस गामिनि जिखिनि गामिया जोंहा गायदोंमोन 30 बिगा हा जिखा खेथि मावदोंमोन बे जिखानि खेथिनि फैसाखौ जों फबजोबलांबाय जों माबायदि खालामनानै जाना थानो हागोन नोंथांमोना साननानै जोङो मा बेबस्था खालामनानै नोंथांमोना होनांगौ आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय